खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांनो दाबाव नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा दुलियाजान पुलिस स्टेशनाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। गोबां आइजोफोरा दुलियाजान पुलिस स्टेशनाव ज' जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां आइजोफोरा ऋण लानायाव थगायजादों आरो ऋण लानायाव लाख लाख रां लुटिनानै जाजादों। स्क्रिनाव नुनाय आइजोनि मुङा दीपशिखा हाजरिका। दीपशिखा हाजरिकाया गोबाव समनिफ्रायनो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो ऋण लानायाव लाख लाख रां जाख्ल'दों, जाउनाव गोबां आइजोफोरा ऋण मारिनायाव खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। मख'नो गोनांदि 3 लाख ऋण लानायाव 1 लाख रांखौनो दीपशिखा हाजरिकाया लुटिदों आइजोफोरनिफ्राय। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव ऋण दिहुनना होनायाव लाख लाख रां लुटिगासिनोमोन दीपशिखा हाजरिका आरो बिनि फिसाय करुणाकान्त गगैआ। बेंक अफ महाराष्ट्र आरो ग्रामीण विकास बेंकनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव ऋण लानायाव 2 कौटिनिबो गोबां रां लुटिनानै जाख्ल'दों दीपशिखा हाजरिकाया। जाउनाव आइजोफोरा दीपशिखा हाजरिकानि हेंथायै दुलियाजान पुलिस स्टेशनाव गसर होनाय बायदियैनो दुलियाजान पुलिसआ दीपशिखा आरो बिनि फिसाय सानैखौबो एरेस्ट खालामदों। दायनिगिरिखौ पुलिस स्टेशनाव लाबोयैनि आगोलनो गोबां आइजोफोरा पुलिस स्टेशनाव थुबुर जाफैदों आरो दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। दायनिगिरिखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां आइजोफोरा। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 19 गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय होननानै गोबां खौरां बिजोंफोराव नुनो मोननाय जादों, नाथाय फाइनेल डिक्लेरेसन होनाय जाथ'वाखै। सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय मोनब्रै समस्तिनिफ्राय गं 19 गामिफोरनि लिस्टखौ आसाम सरकारा भेरिफिकेसननि थाखाय सनितपुर जिल्ला बेंगिरिनिसिम हरनाय जादों होनना खौरां मोन्दों। बबे समस्तिनिफ्राय गामिखौ सोखो होनना बुङोब्ला लिस्टआव नुनाय बायदिब्ला बिश्वनाथनिफ्राय गं 8 गामिफोरखौ सायख'दों, बिहालीनिफ्राय गं 4 गामि, नौदुवारनिफ्राय गं 2 गामि आरो ढेकियाजुलिनिफ्राय गं 5 गामिफोरखौ लिस्टआव नुनो मोननाय जादों। नाथाय बे लिस्टआव राङापारा समस्तिनिफ्राय गंसेबो गामिखौ नुनो मोननाय जाथ'वाखै। बिश्वनाथनिफ्राय लखिपथार 469 एसटि पपुलेसन, जयसिदीनिफ्राय 225 एसटि पपुलेसन, राजगड़ बालिजान 133 एसटि पपुलेसन, पाचलगी मिलनपुर 338 एसटि पपुलेसन, बालामगुरिनिफ्राय 210 एसटि पपुलेसन, हिमाजुलि एफआरसिनिफ्राय 850 एसटि पपुलेसन, नंवान जयपुर एफआरसिनिफ्राय 500 एसटि पपुलेसन, गोजोनजुलि एफआरसिनिफ्राय 1255 एसटि पपुलेसन, बिहालीनिफ्राय गोजोनपुर 542 एसटि पपुलेसन, बिमारी लखिपथारगाव 105 एसटि पपुलेसन, नौगरिया गड़ बालिजान 471 एसटि पपुलेसन, रंपुर एफआरसिनिफ्राय 479 एसटि पपुलेसन, नौदुवारनिफ्राय आमलगा पथार 1420 एसटि पपुलेसन, दवांबारी दफला पथारनिफ्राय 927 एसटि पपुलेसन आरो ढेकियाजुलिनिफ्राय उरुहिलगा फरेस्ट भिलेज 591 एसटि पपुलेसन, दबदबी मानसि दफला पथार फरेस्ट भिलेज 506 एसटि पपुलेसन, औबारी फरेस्ट भिलेज 225 एसटि पपुलेसन, दैमालु फरेस्ट भिलेज 1134 एसटि पपुलेसन, दक्षिण सिला रिजार्भ भिलेज 381 एसटि पपुलेसन। बेफोर गामिफोरखौ भेरिफाइड खालामनो थाखाय सनितपुर जिल्ला बेंगिरिनो बिबान होनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। इजराइल आरो हामासनि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जोबनानै थाङाखै। मैया सुनिबारनि हराव गाजायाव एटेक खालामदों इजराइलआ, जेराव 90 सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। उन्दै उन्दै गथ'फोराबो इजराइलनि गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जादों होनना मोनथिनो मोन्दों आरो हामासनि मिलिटारि कामान्डार राबा सालामायाबो जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों आरो गाजानि 300निबो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। एनएलएबि आफादा 3थि मुंख्लं सान फालिदों क'क्राझार आरो उदालगुरियाव।
NLB आफादखौ दाजेननायनिफ्राय गिबि मुंख्लं जानाय एन जोंखोल बिथांनि मुंख्लं सानखौ बिथा खालामनानै मैया क'क्राझार आरो उदालगुरियाव थामथि खेब मुंख्लं सानखौ फालिदों। NLB आफादा केम्पनिफ्राय होखारजानायनि उनावबो सोरखाय बेरखाय जानानै दंब्लाबो नाथाय आफादा बायाखै। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला NLBनि केडारफोरा दाबसे जायगायावनो जयै थानो मोनाखैब्लाबो नाथाय फिसा फिसा दोलो खालामनानै गुबुन गुबुन थावनियाव दङ आरो जेरावनो दं बेकार थायाखै, नाथाय गुबुन गुबुन बायदि खामानिफोराव इनभल्भ जानानै दं। ना फिसिनाय, अमा फिसिनाय बायदि खामानिफोरखौ मावनानै दं होनना फोरमायदों बिथांमोना। केम्पआव थानो मोननायमोनब्ला केम्पआवनो फालिगौमोन मुंख्लं सानखौ, नाथाय दुखुनांथाव केम्प गैयाब्लाबो आफादा दं जेथिया, बेखायनो बे मुंख्लं सानखौ मान होनानै जाय NLB केडारा हारिनि थाखाय नांनो थांनायाव गिबि मुंख्लं जानांबाय बिथांखौ मान होनानै आरो बिथांनि मुंख्लं सानखौ बिथा खालामनानै मैया क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लायाव थामथि मुंख्लं सानखौ फालिदों NLB आफादा। NLB आफादा सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय नेनानै दं होनना फोरमायदों आरो थांनाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम आपिल लेटार हरनाय जादों जाहाथे सरकारा आरो पुलिसफोरा NLB आफादखौ डिस्टार्ब खालामबाय थाया। लाइजामनि सायाव सरकारा रेसपन्स होदों होनना मिथिहोदों। खम समनि गेजेरावनो NLB आफादजों आरो आसाम सरकारनि गेजेराव गोजोन सावरायनाया जागोन होनना सरकारा रेसपन्स हरदों होनना फोरमायदों NLB आफादा। दिनै जोङो थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखारजानायसो नालाय, थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों ना? सेन्ट्रेलि फालिदों, उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबिफोर माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि CMखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि बिटिआरनि CM जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदों कि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलायो, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि CMजों। गाहाय मा आयदानि सायाव नोंथांमोना बे सावरायनायाव बाहागो लादों? दा सिगाङाव आं बुंग्रोयो, न'खरनि इस्युखौ जोङो सल्भ खालामग्रोनि, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इस्युखौ सल्भ खालामनो नाजागोन आरोखि। माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इस्युआ गोबांसिन जालांदों नालाय, दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इस्युखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया आरोखि। जों जेब्ला न'खरनि इस्युखौ सल्भ खालामगोन अबभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरोखि रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि CM सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लिंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन, 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासिबो लिंहरजोबगोन, उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन, बेनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो CM सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव। जिहेथु माखासे सान सिगां नोंथांमोननि बे केम्पखौ दैखांनाय जाबाय, नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव थायो? जोङो केम्प थिखो जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों थारमाने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै, माबा मा होनो थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिसिदों, बहाबा मुदुफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरोखि। थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरोखि। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन, दा जों ज' थानो मोनाखै। जेनेबा बहाबा जों 10 जन, बहाबा 30 जन, बहाबा 15 जन बिदि थादों आरोखि जोङो एरिया लायै एरिया।